मा जादों? जोंनियाव थांनाय हराव थिग हरनि 11:30 बाजायाव जोंनि जिथु हरदत्त बिरदत्त दालां औवानि दालां बिखौ सोरबा सिनाय मोनि दुथांफोरा सावनानै थांदो। दा जोंनि बरकुसला गामिनि जिथुबा थांलाय फैलाय जोङो रायजोआनो जथेस्थ' बि दलंखौ बनायनो थाङो रायजो हिसाबै आरो लोगोसेनो जोंनियाव बिबानगिरि चेयारमेननि फारसेबो माने जथेस्थ' हेफाजाब होनाय थाङो। थांनाय बावैसो जोङो माने दालांखौ मावनायनि थाखाय रायलायबाय थादोंमोन। दा बिनि गेजेरावनो थांनाय हराव सोरबा सिनाय मोनि दुथांफोरा जिथु खावनानै थांबाय जों बेखौनो बरकुसला गामिनिफ्राय जोङो जायाबा खावदो बिसोरखौ जोङो बहुत दुखु फोरमायहरो जाहाथे माने जायाबा खावदो बेलेग गामिनिफ्राय फैना खावदोबाबो जाहाथे माने बेबायदि खालामनाङामोन। जों खालामनायनि सायाव गामि हिसाबै जोङो एक्सन लागोन आरो जोङो नायगिरगोन मानसिखौ माने जाहाथे बेबायदि खालामनाङा। माने जोङो थांलाय फैलाय माने स्कुलनि गथ' बिजोंनो थांलाय फैलाय बारनायाव जोंहा बहुत खस्थ' जायोमोन। जाहाथे बेबायदि दलंखौ दै सावना गोलांबाय थांलाय फैलाय जोंहा रायजोआ बहुत उसुबिदा गोलैसिनबाय दा। मानो होनबा बिथिंनो जोङो साइकेलजोंबाबो थाबायनानैबाबो बिजोंनो बारबाय थायोमोन। बि दलं गोलांनायनि सायाव जोङो दा रायजोनिफ्राय बहुत दुखु फोरमायहरोदि माने बेबायदि गाज्रि हुदा दा माव आरो जाय जिथु मावदो जों बिनि सायाव आरोबाव जोङो खावलायहरगोन दे माने जाहाथे बेबायदि जानाङा आरो एक्सन लानायनि सायाव जोङो रायजोनि बिबानगिरि हिसाबै जोङो बिसोरखौनो दाबो फोरमायहरगोन बेबायदि मा नङा दिनै दलं खावदो गाबोन सोरनिबा न'खरखौबो खावलांनो हागौ। बेबायदि गाज्रि हुदाखौ जोंनि बर' समाजाव थानाङा जाहाथे जानाङा जोङो बेखौनो रायजोनि फारसे जोङो दुखु फोरमायहरो। थांनाय हरनि थिग 11:15 बाजायाव जादो जानानै जायबा सावदो जानो हागौ माने जोङो जिथुबा फायार ब्रिगेडनि गारि फैबाय पुलिस गारि फैदो प्रखाखननि दा बेबायदि फैनायावसो जोङो हरनि सम नालाय मा जाखो जोङो बेखौ खबर लानो फैनायाव नुफैबाय माने फायार ब्रिगेडनि गारिया अर खोमोरगासिनो दं। दा बेबायदि हालोदाव जों नुफैदो जोङो हरावनो बेखौनो गामिनिफ्राय गासैबो ज' जानानै खबर लाफैनायाव जोङो दुथांफोरखौ लोगो मोनाखै जाहाथे दोङोबाबो जों सिनाय मोनाखै होननाय दा गामिनिफ्राय जोङो इसोरखौ एक्सन लाहैगोन। जोङो थांलाय फैलाय लामाया जिहेथु माने बिथिं नावकाटा सुख्लाय माने बे साइडनिफ्रायबो जोङो बहुद रोङिया थांनांगौबाबो माने जोंहा लामाया जोबोर खाथि जायो। बेखायनो माने थांलाय फैलायाव बहुद उसुबिदा जायो। दा बेखायनो जोङो सरकारखौबो खावलायहरनाय थायोदि जों बे दालाङा थाबनो मावफुंना होनांगौ। दा जिथु जोंहा सरकार सोलिगासिनो दोङो बिटिआर सरकार आसाम सरकार जोंनि बे दालांखौ माने थाब मावफुंना होयोबा रायजोनि थाखाय जोबोर मोजां जागोन।